माबायदि हौवाखौ मोनखोथाय आङो जाम्बाना जाम्बा बेंगासे जाम्बासे बे हिन्जाव देवानि दल'खौ लोगो मोनबा बोमायाव हमनानै सोरखि फिदिंनानै सोर फिदिंथारगौ आं सोर फाग्लायालाय बेबायदि मानसिजों संसार जानोसि बारा जाथाराबा गोदानानासो खारगोन आङो गामिफ्रावबो हौवाफ्रा साइस गैया नालाय सेंग्राफोर उन्दैयानो गैया बेंगा आइ थैनो रोङो बेंगा आइ बेंगा मा जाथारदों बेलाय खोनायाबो आइ बेंगा माबे आं मा होननो खोनायाखै नामा आं गाबजाखौ खोनायाखै दानो ओंखाम जायो दहाय फुङावसो जादों आंहा उखैयाखै आं नोंखौ ओंखाम जानो थिनदों नामा बाजार थांनानै फै हे सुखेया हिनजाव लाबाय बेबो बाजाराव मा बेदर लाना फैदों आदा खि दोस्लायहैखांबाय होनदों